Hello guys, welcome to back my India Present YouTube channel. आंनि India Present YouTube channel आव आं दिनै नोंथांमोन बयखौबो बरायफिनबाय। लोगोफोर दिनै बे सानजौफुनि समावहाय आङो मोनसे ब्लग्स भिडिअ बानायदों। बे ब्लग्स भिडिअखौ आङो दा बे ब्लग्स भिडिअ बानायनायनि लकेशना जाहैबाय बे मोनसे आइफवालिनि आइ नदि बेवहाय बैग्रि सायावहाय थानानैहाय आङो दा बे भिडिअखौ बानायनाय जादों। जोबोद दैलाम सेरावनि जोबोद बार बारगासिनो दङ गुसुनो। गोलोम बोथोरावहाय बेफोरबायदि गुसु जायगायावहाय थानो मोनोब्ला बार खोलो खोलो नाङोब्ला जोबोद देहाखौहाय सुदेम मोनो। दा बे जायगायावहाय आङो फैनानै बे दिनैनि ब्लग्स भिडिअखौ बानायनाय जाबाय। स' गाइस आङो दिनै बे ब्लग्स भिडिअनि गेजेरजों फंनैसो खोथा खोन्थानो सानदों। बे बाथ्रायानो जाहैबाय आंनि जिनाखि दाख्लैनि समावहाय गुगोल एडसेन्सनि पिन सफैनायनि सानसे सिगाङावहाय आंनि मनेटाइजेसन स्टेटासा डिसेबल जानानै होदों। दा आंनि मनेटाइजेसन स्टेटासा डिसेबल जाखांनायनि उनावसो आंनावहाय गुगोल एडसेन्सनिफ्राय पिनआ सफैदोंमोन। दा बे पिनखौहाय सोनो थाखाय बिनि सिगाङावनो आंनि चेनेलनि स्टेटासा डिसेबल जाना होनायलाय आङो दासिमबो सोनो हायाखैमोन। दा आङो गोबां टेनसनावहाय दङमोन आरोना। आङो माबोरैहाय इसेबां खस्थ' खालामनानैहाय आंनि चेनेला इसेबां गोबाव जाबोबाय। दा गुगोल एडसेन्स पिन मनेटाइजेसना एप्रुभ जाखांनायनि उनावहाय गासिबो सफैजोबनानैहाय बे गुगोल एडसेन्सआवहाय जिनाखि 6था पिन नाम्बार फैयो बेखौ सोनोल' नांसिगौमोन। दा बे सफैनायनि सानसे सिगाङावनो आंनि मनेटाइजेसन स्टेटासा डिसेबल जानानै होदों। दा बेखौ नुनानै आंनि गोसोआ जोबोद दुखुमोन। दा दाख्लैनि समाव आङो गोबां टेनसनावहाय बेबायदिनो गोग्लैनानै दंमोन। आङो गुबुन माखासे इउटुबारफोरनावबो सोंहरदोंमोन, रावनाबो बेफोरबायदि जाफेरजायाखै। दा बेखौहाय बे मनेटाइजेसन स्टेटासखौहाय डिसेबल जाना होनायनि स्टेटासखौहाय आङो माबोरै बोखारफिनगोन आङो जेबो आइडिया मोनाखैमोन आरोना। उननि समाव आङो दाख्लै नाजाबाय थानानै दा आङो बे डिसेबल जानाय मनेटाइजेसन स्टेटासनि डिसेबल जानायखौहाय आङो दा डिलेट खालामनानैहाय आंनि चेनेलाबो बे 1 मान्थनि आन्दारावनो रिइनाबल जाफिनसिगोन आरो दा। बिनि थाखाय आं गोसोआवहाय खुसि मोनदों। आरोबाव जेब्ला आंनि बे मनेटाइजेसननि स्टेटासा रिइनाबल जाफिनगोन अब्ला आङो नैबे गुगोल एडसेन्सनिफ्राय फैनाय नैबे गुगोल एडसेन्स पिनखौहाय आङो सोसिगोन। दा बेखौ सोखाङोब्लासो बेवहाय माखासे बे गुगोल एडसेन्सनि पिन कड आरोबाव आंनि बेंकनि एड्रेस डिटेल्स गासै एकाउन्ट नाम्बारखौहाय सोजोबनो हागोन आरोना। दा बेखौनो आङो दिनै नोंथांमोननो फोरमायहरबाय। आङो दाख्लैनि समावहाय आंनि बे मनेटाइजेसननि स्टेटासा डिसेबल जाना होनायावहाय आङो जेबो भिडिअबो आपल'ड खालामनो गोसो जायाखैसैमोन आरो दुखुजोंहायनो। दा आङो दाख्लै माखासे समावबो आङो बेबादिनो माखासे बेस्थ'नि थाखाय आङो मोनसेबो भिडिअ आपल'ड खालामनो हायाखै। बेबादिनो सिरि जादों। आरोबाव आंनि साबस्क्राइबारफ्रा आंखौहाय गोबां कमेन्टआव सोंहरदों। आङो साफ्रोमनोबो रिप्लाइ हरनो हायाखै। बिनि थाखाय अननानै नोंथांमोना गाज्रि दामोन। मानो होनोब्ला आङो माखासे समाव बेबादिनो गोबां बेस्थ' थायो। बे बेस्थ' थानायनि जाहोनावनो आङो दाख्लै मोनसेबो नोंथांमोननि थाखाय आङो भिडिअ एबा मेथाइफोर आपल'ड खालामनानै होनो हायाखै नोंथांमोननो खोनासंहोनो थाखाय। दा आङो मैया मोनावहाय मोनसे हगारफिननाय जादों। आरोबाव दिनैहाय बे ब्लग्स भिडिअखौ बानायनाय जाबावबाय। आरोबाव दा आङो हगारलांबाय थासिगोन। आरोबाव आङो दाख्लै नोंथांमोननो खोन्थादोंमोन आंनि चेनेला जेब्ला डिसेबल जानानै दंमोन बे समाव आङो मोनसे ब्लग्स भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो खोन्थाहरदोंमोन। बे बाथ्रायानो जाहैबाय आङो बे इन्दि प्रेजेन्ट इउटुब चेनेलखौहाय दा आङो सोलिलांफिननो हागोन ना हालिया नैबेखौ लानानै आङो मोनसे जिंगासिनाय फैदोंमोन। दा बेखौ लानानैहाय आङो मोनसे गोदान चेनेल खुलिफिननायनिबो बाथ्रा बुंदोंमोन। स' आङो बे गोदान चेनेलखौहाय खुलिबायबो, दाख्लै खुलिफिनदों। खुलिनानै दा बे आंनि गोदान चेनेलावहाय टटेल मोनथाम MP3 मेथाइल' हगारना होनाय जादों। नोंथांमोना नायहैनो हागोन। दाख्लै आङो मोनसे बे आंनि इन्दि प्रेजेन्ट चेनेलावनो मोनसे कमिउनिटि टेबावहाय मोनसे फट' आपल'ड खालामनानै बेवहायनो लिंकबो होना होफानाय जादोंमोन। जायफ्रा नुदों नोंथांमोना बेनि लिंकआव थांनानै नायहैदो आरो आंनि बे गोदान चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव। गोदान चेनेलनि मुङानो जाहैबाय एनडि मिक्सार। दा बे नोंथांमोना नायगासिनो दङ एनडि प्रेजेन्ट। आंनि बै मोनसे गोदान चेनेलानो जाहैबाय एनडि मिक्सार। दा आङो बेखौ सोलायबावगोन उनावहाय बे एनडि मिक्सारखौहाय आङो डिखौ दाननानैहाय डिखौ काट खालामनानै आङो बे गोदान चेनेलनि मुंखौ उनावहाय एन मिक्सारल' दोननाय जागोन। बे एन मिक्सारनि गेजेरजों आङो गोबां बेबादिनो लगाय मलाय ब्लग्स भिडिअ बे केटेगरिजोंहाय लोगोसे बेबादिनो ब्लग्स भिडिअ माखासे जिखुनु
गासिबो भिडिअफोरखौनो आङो सम मोननाय समाव आं मा भिडिअ बानायनो सम मोनो आङो बे भिडिअफोरखौनो बानायनानै आंनि बे एन मिक्सार इउटुब चेनेलावहाय आङो आपल'ड खालामना होनाय जागोन। दा आंनि बे एनडि प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव जेसेबां साबस्क्राइबारफोर दङ नोंथांमोनाबो आंनि बै गोदान एनडि दानि प्रेजेन्टआवहाय एनडि मिक्सार नाम लानानै जिनाखि चेनेल खुलिदों नैबे चेनेलनि लिंकआव थांनानै नोंथांमोना बे चेनेलनि भिडिअफोरखौ नायनानै साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै होनो दाबाव आरोना। स' आं बिनि थाखाय नोंथांमोनाव रिकुवेस्ट खालामो जाहाथे आंनि बे एनडि प्रेजेन्ट चेनेला जेरैबायदि जौगालांगासिनो दङ बेबायदिनो बै एनडि मिक्सार बे गोदान चेनेलाबो थाबैनो जौगालांबाय थानो हानाय बायदि आं नोंथांमोननिफ्राय हेफाजाब बियो। दा नोंथांमोना बे एनडि मिक्सार चेनेलखौ नायनानै बे एनडि मिक्सार चेनेलनि भिडिअफोरखौ नायनानै साबस्क्राइब आरो खनसेब्लाबो लाइक खालामनानै होनो दाबाव। स' बिनि थाखाय आङो दा आंनि बे एनडि प्रेजेन्टनि जेसेबांनाखि गोजाम आरो जायफ्रा आंनि बे एनडि प्रेजेन्ट चेनेलावहाय साबस्क्राइब गैया गोदानफोर नोंथांमोन बयखौबो जायफ्रा नैबे ब्लग्स भिडिअखौ नुदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव। बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायदों। दा आङो नोंथांमोननो बे बाथ्राखौनो फोरमायथिनाय जाबावबाय आंनि चेनेलाबो बारा गोबाव सम गैलिया बे 1 मान्थनि आन्दारावनो रिइनाबलेट जाफिनसिगोन। दा स' बिनि थाखाय आङो खुसि। आङो माखासे सम नाजाबोदोंमोन दाख्लैनि डिसेबल जाना होनाय समाव आङो टेनसनजोंनो मा खालामगोन मा मागोन आङो जेबो राहा मोननाय जायाखैमोन आरोना। गोबां गुबुनफोर जोंनि बर' इउटुबार आरो माखासे बेबादिनो हिन्दी इउटुबारफोरनिफ्राय माखासे कुइसनफोरखौ सोंहरनोब्लाबो बिसोरो आङोहाय गोबाङानो रिप्लाइखौहाय हरनो हायाखैमोन आरो। सर'निफ्रायबो हेल्प मोनैलाय आङो एनडि प्रेजेन्ट बे चेनेलखौहाय आङो खुलिनांगौआ एबा बेखौ सोलिलांनांगौआ गोब्राबसैमोन आङो सानबायमोन आरोना। खिन्थु माखासे आंनि नाजाथाबबाय थानायजों आंनि हर सान नाजाथाबबाय थानायजोंहाय आंनि बे एनडि प्रेजेन्ट चेनेला दा मोजाङै मोजां सोलिफिनसिगोन। स' आं नोंथांमोननो खोन्थानो सानो बे आङो एनडि प्रेजेन्टआवबो आङो जेसेबां हायो एसेबां आङो भिडिअफोरखौ आपल'ड खालामबाय थागोन। आरोबाव बेबायदिनो आंनि बै गोदान जिनाखि एनडि मिक्सार इउटुब चेनेल नैबे चेनेलावहाय आङो बांसिन ब्लग्स भिडिअखौहाय माखासे बेबादिनो जोंनि बर'नि दा आथिखालाव सोलिबाय थानाय माखासे बेबादिनो जाथायफोरनि सायावहाय सावरायनानै एबा जोंनि दा जालुबाय थानाय जोंनि बर' लाइमोनफोरा बबेबायदि लामाजों आगान सुरगासिनो दङ रोंनानैबो रोङि बायदि माखासे आखल आखु दिन्थिबोगासिनो दङ बेफोरनि सायावहाय आङो माखासे गियान बुथुमनानै आङो भिडिअ बानायगोन आरो भिडिअ बानायनानैहाय आङो नैबे एनडि मिक्सार आंनि जिनाखि चेनेल इउटुब चेनेल गोदान एनडि मिक्सारावहाय आङो आपल'ड खालाम होबाय थागोन। स' नोंथांमोना नायै बेबादिनो जेरै दा एनडि प्रेजेन्ट इउटुब चेनेलखौ नायो बेबादिनो नायनानैहाय बै गोदान एनडि मिक्सार चेनेलखौबो लासै जौगाहोलांबाय थानो थाखाय आङो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनाय थाबाय। स' आङो दा जोंनि बर'नि गेजेरावहाय बेबादिनो गोबां गोरोङाबो ओंखारबाय। सिगांनि समावहाय रोङिनि जेंनाया आनइडुकेटेडनि जेंनाया बारामोन नाथाय दा गोरोंनि जेंनाया बारा जानानैहाय ओरैनो बेखारावहाय गोग्लैसोनानै दङ। स' बेनि सायावबो आरोबाव माखासे गोबां बेबादिनो जोंनि बर' लाइमोनफोरनि माखासे केरेक्टारखौ लानानै आरोबाव जोंनि आथिखालाव सोलिबाय थानाय जोंनि समाज हारियावहाय जोंनि बर' हारियाव माबायदि थासारि सोलिबाय थादों नैबेफोरनि गियानखौ बुथुमनानैहाय आङो बे समाजाव सोलिबाय थानाय नैबेफोरबायदि आखुथायफोरखौ लानानै आङो भिडिअ बानायैहाय आङो बे एनडि मिक्सार इउटुब चेनेलावहाय आङो बेवहाय बांसिन बेबायदि हगारनाय जागोन। स' नोंथांमोना गोबाङानो जोंनि बर'फोरा मेथाइ एबा एलबामफोरखौ नायनो मोजां मोनखायो। बिनि थाखाय नोंथांमोना बे आंनि बे फुराना एनडि प्रेजेन्ट चेनेलावनो नोंथांमोना बांसिन नुनो मोनखागोन आरोना। गोदानब्लाबो फुरानाब्लाबो बांसिन मेथाइखौ नैबे एनडि प्रेजेन्ट चेनेलाव आङो हगारनानै होनाय जागोन। आरोबाव बै एनडि मिक्सार गोदान चेनेलावहाय नोंथांमोना बांसिन भिडिअ एबा मेथाइफोरखौहाय खोनानो मोननाय नङा। बेवहाय आङो ब्लग्स भिडिअनि गेजेरजों आङो जोंनि बर'नि हाल सालखौ लानानै थासारिफोरखौ लानानैसो आरो बानायनाय जागोन आरोना। बेवहाय बांसिन ब्लग्स भिडिअखौहाय नोंथांमोना आंनि बे गोदान चेनेलावहाय नुनो मोनगोन। बेखौ आङो दिनै बे सुंद' ब्लग्स भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थाहरनाय जाबाय। नोंथांमोना नेनानै थादो। उननि समाव आङो जेब्लानो सम मोनो बेयावनो आङो भिडिअखौ बानायब्रबनानैब्लाबो आङो इडिट खालामनानैहाय आङो बे चेनेलावहाय आङो आपल'ड खालामबाय थागोन। स'
आंनि चेनेला मोनसेमोन सिगांनि समाव दा मोननै जाबाय थेवब्लाबो आङो बे मोननै चेनेलखौहाय समनि गेजेरजों आङो मोननै चेनेलखौबो सानसेयाव हाथाराब्लाबो मोनसे भिडिअखौहाय नङाब्ला साननैजों सानथामजों मोनसे भिडिअ एगारलांबाय थानोहाय आङो नाजालांबाय थागोन आरोना। नोंथांमोना नायै नायै आंखौहाय बेबादिनो गुबुनफोरनि चेनेला जेरै जौगालांगासिनो दङ बेबादिनो नोंथांमोनाबो आंखौहाय थुलुंगा होलांबाय था। बेनि थाखाय आङो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनाय थाबाय।